आंनि ड्रेसिं खालामदोंमोन सिथ्ला सिबदो र' गाइस न' बायला जिलाबाबो सिबनांबाय आरो सिथ्ला सिबदो एकदम न'नि फुख्रियाव मावलांनो हागोन गासिबो ओंखाम संनांगौ ओमफ्राय गोथार जालांगोन लालु ओंखाम संनांगौ दै सिबदो र' एकदम अखाना लेथ्रा जाना दोङो फुजा दङ ना दिनै ओमफ्राय साफा खालामदो न'नि दैलि खामानि मावनांगौ हदाय आं दा बारन्दा सिबदो आरो न'नि दै गांबाय दैबो गैला दिपसियाव दै लायनो र' चेक खालामबाबो दै गांबाय Ana sabo sugar raja babe. Hả?